হত্যা কৰি সমগ্ৰ দেহ কাটি টুকুৰা টুকুৰ কৰি জ্বলাই দিয়া হৈছিল। नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअखौ नुनानै निश्चय एसेब्लाबो हमनो हादों आरो मिथि मोनदों। किसुमान मानसिफ्रा गोबाङैनो नुखाबाय आरो किसुमाना दासिमबो नुनो मोनाखै। थेवब्लाबो नोंथांमोना जाहाथे जोबजासिम नायो अब्लानो नोंथांमोना फारि फारि बुजि मोनगोन। बे ससियेल मिडियायाव बुंदों जे एसामिस निउस मिडियायाव थुख्रा थुख्रि दानस'नानै सावनानै सेवहांगार खालामदों। मिथिबायना? बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव नोंथांमोना जितु भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होननानै आङो निश्चय फोथायनाय दङ। आरो नोंथांमोना फुल डिटेल्सनि भिडिअखौ नायखांजोबनायनि उनावसो जोबथारनायाव कमेन्ट खालामगोन होननानै आङो नोंथांमोनखौ गुरैयै सिगाङावनो खावलायहरनाय थायो। दा बिनि सिगां आङो नोंथांमोननो जोंहा बिजेपिनि एमपि गोदाना सासे CISFनि आइजोजों सोबा जादों नङा होमबा? कनस्टेबलजों। बे कनस्टेबलजों मानि खारनाव सोबा जाखो नोंथांमोना बेखौ गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखै। दा बेखौसो आं बुंनो सानो जे बे सासे एमपि जानानै एमपि गोदाना एयारपर्टआव मानो CISFनि कनस्टेबलजों सोबा जाखो नङा होमबा? दा बे जोबोर साननो गोनां बाथ्रा। निश्चय बिथाङा माबा मोनसे एग्रांनानै लादोंमोन बा माबा मोनसे भुल गोरोन्थि हाबा मावदोंमोन, बिनि खारनाव बिथाङा सोबा जादों। नङाबालाय सासे एमपिखौ नों आंहा आखाइ होनो बा आखाइ थिखोनो मा मोन्थाय दं एबा मा पावार दं नङा होमबा? दा बेखौ लानानै सासे आइजो हिसाबै बिथाङा माबा मोनसे गोरोन्थिखौ मोननायखायसो बिथांखौ आखाइ थिखोनो हादों। दा बेजों लोगोसे बिथांमोननि एमपि बिथांमोननि माखासे सुबुंफ्रा बा बिथांमोना मा बाथ्रा बुङो ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना बेखौबो गोबाङानो नुखाबाय बा गोबाङानो नुवाखै। थेवब्लाबो नोंथांमोना नायनानै बुजिनानै बिजिरनायनि गेजेरजों जोबथारनायाव कमेन्ट हरगोन आं बेखौनो आसा फारियो। दा जोङो सानो आंनि साननाया बेनो जे बिथांहा माबा मोनसे गोरोन्थि एबा भुल जायाखैब्ला सासे CISFनि कनस्टेबला बेखौ सोबानो हानाय जेबो मोन्थाय गैया एबा राइट्स गैया होननानै आं सानो। निश्चय बेबायदिनो जोङो सासे बिना दाय गैयैखौ बा बिना निर्दोषि मानसिखौ जोङो आखाइ होनो हानाय जोंहा जेबो मोन्थाय गैया एबा राइट्स गैया। दा नोंथांमोना मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन। आं जोबथारनायाव खावलायो नोंथांमोना कमेन्टखौ भिडिअखौ फुल नायखांजोबनायनि उनाव भिडिअखौ हरगोन होननानै। दा नोंथांमोना बिदिब्ला बे भिडिअखौ नायनानै लाग्रोनो हासिगोन। कर रहे हैं सर? तो डेफिनेटली एक चुने हुए प्रतिनिधि के खिलाफ और वो भी एयरपोर्ट में इतनी सुरक्षा में इस तरह की घटना होना तो वेरी। ये बताया जा रहा है कि किसानों पर जो बयान कंगना रनौत ने दिए हैं उस कारण से कहीं ना कहीं कुलविंदर कौर ने थप्पड़ मारा। किसी भी तरह कोई भी वजह कुछ भी हो लेकिन गलत है तो गलत है। दिल्ली तो गलत से कोई प्रोग्राम है कंगना का? नहीं देखो कल हमारी मीटिंग है, सारे मेंबर पार्लियामेंट दिल्ली बुलाए हैं। हमारा सेंट्रल हॉल में मीटिंग है जिसमें प्राइम मिनिस्टर के नाते नरेंद्र मोदी जी का नाम प्रपोज होगा और सब लोग वहाँ पर पार्टी के लीडर्स वहाँ पर होने वाले हैं। So we have सुरेश कश्यप also who's MP from शिमला। सर आप दूसरी बार MP हैं, कंगना के अब साथी बनने जा रहे हैं संसद में, क्या कहेंगे जो इंसिडेंट ये खासकर हुआ है एक बतौर सांसद, क्या प्रोटोकॉल होता है ऐसे थप्पड़ मारना क्या कार्य? बहुत मैं समझता हूँ अनफॉर्चुनेट है और सांसद के साथ एक इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव के साथ इस प्रकार का जो घटना घटी है बहुत निंदनीय है। और मैं तो ये कहना चाहूँगा कि कड़ी कार्रवाई होनी चाहिए कि किस वजह और जांच भी होनी चाहिए कि किस वजह से ऐसा हुआ है। और जो MP फर्स्ट टाइम MP बनकर आज एयरपोर्ट पे आई और उनके साथ इस प्रकार का दुर्व्यवहार किया गया है बहुत निंदनीय है। CISF जांच कर रही है लेकिन किसानों पर दिए बयान कहते कि वो कारण बनेगा नहीं। देखिए कारण जो भी रहा हो और एक सिक्योरिटी पर्सनल जो ऑन ड्यूटी है इस प्रकार से व्यवहार करना, स्लैप करना या जो भी इंसिडेंट हुआ है ये बड़ा दुर्भाग्यपूर्ण है। अगर कोई भी कारण रहा हो लेकिन ये तो बनता नहीं कि किसी के ऊपर मांग कर रहे हैं। निश्चित रूप से कार्रवाई होनी चाहिए। क्या कार्यक्रम करने का था आपको आइडिया? देखिए कल संसदीय दल की बैठक है भारतीय जनता पार्टी की और प्राइम मिनिस्टर के इलेक्शन को लेकर आगे प्रधानमंत्री जी का जो चुनाव होना है उसके लिए कल बैठक रखी गई। दायो मा बुजिखो मा बुंखो एमपिनि माखासे सोद्रोमाफ्रा बा बिथांमोनहा जाय कनस्टेबला बिथांखौ एमपि गोदानखौ सोबादोंमोन बिनिथ' कनस्टेबलनिफ्राय जेबो स्टेटमेन्ट गैया। नाथाय बिथांमोननिफ्रायसो बुंदों जे एमपि बिथांमोननिफ्रायसो कनस्टेबलनि सायाव माबा मोनसे गोख्रोङै बिजिरनायनि खोथा बुंदों। दा कनस्टेबलनि जेबो बुंनाय गैया एबा फोरमायनाय गैया। खोनानो हागौ साननैसोनि उनाव कनस्टेबलाबो ससियेल मिडियानि गेजेरजों मानि खारनाव बिथांखौ सोबानाय जादों एबा मा गोरोन्थि मावामोन नैबेनि सायाव जोङो निश्चय भिडिअखौ नुनो हागौ। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। फारि फारि गासिबो फैखाजोबो दानि जुगाव ससियेल मिडियानि जुग नङा होमबा? दा बेजों लोगोसे नोंथांमोना निश्चय बुजिनो हादों बे बाथ्रानि सायाव नङा होमबा? बिथांमोना मा बाथ्रा बुंदों मा बाथ्रा बुङाखै बिथांनि सायाव माने आयेननि राहा
लागोन एबा बिजिरनायखौ लागोन मानि खारनाव सोरबा जाखो एबा मानो सोरबाखो बिथांजोआ सासे एमपि गोदानखौ नै बिनि खेथ्रआव नोंथांमोना उननि फारसे भिडिअखौ नुनो हागौ दानिया फैदो सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव जाय बिथांखौ थुख्रा थुख्रि दानस'जोबनानै सावनानै सेवहांगार खालामनानै दासिमबो बिथांनि डेड बडिखौ खोमाजोबदों आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ नुलांनो हागौ जोबजासिम नायोब्ला ना सारनायफोरबायदि एबा ना दांग्रोम हमनायफोरबायदि नागिरबायदों गोबां सुबुङा नाथाय बे नों आंजों पाब्लिक नङा बे आसाम पुलिसनि मानसिफोर गोजासो नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन नाथाय जाय बुथारजादों बिथाङा जाहैबाय बिजेपिनि सासे नेतामोन जाय बाथ्राखौ सिगांनि भिडिअ इन्ट्र'आव बुंदों ससियेल मिडियायाव कोर्ट हेराले बिजेपि नेता सुनील गगैया बहा गोमाखो बिथाङा बिजेपिनि सासे नेतामोन आरो बिथांनि डेड बडिखौ दासिमबो मोननो हायाखै बिनि सायाव गोख्रोंलि माने डिजिपि एजिपि बिथांमोना गोख्रोंलि संदानगासिनो दङ आरो लोगोसे संदाननायजों बिथांमोनखौ थारैनो जिथु दायनिगिरिखौ मोनोब्ला मा खालामगोन बिनि सायाव जोङो नुनो मोनगोन उननि फारसे एबा खोनानो मोनगोन दायो जोङो जिबायदि स्ट्रिक्टलि नागिरदों बेबायदि जिथु जुनमुनि राभानि सायावबो जिथु नागिरनायमोनब्ला दाहालागै जुनमुनिनि न'खरा न्यायखौ मोनखांसिगौमोन बेजों लोगोसे नोंथांमोना मिथिमोनगौ जे जुनमुनि राभानि सायाव एसेग्राब माने ए टु जेड तदन्त खालामदिया सिबिआइ होदोंब्लाबो सिबिआइखौ फिदिं हरफिनबाय सिआइडि होदोंब्लाबो सिआइडिखौ फिदिं हरफिनबाय नाथाय दायो नैबे सुनील गगैनि डेड बडिनि सायाव बिसार खालामनो एबा बिथांखौ बुथारनायनि सायावबो सिआइडिनि इनकुवारि होगोन होननानै बुंनायखौ जों खोनानो मोन्दों नाथाय बेवहाय जिथु गोख्रोंलि जिथु आयेननि राहाजों मोनोब्ला बिथांमोना थारैनो दायनिगिरिखौ मा खालामगोन फासिनि साजा होनो हागोन ना हाया नैबेखौसो जोंहा सोंलु फैयो मानोना जिबायदि जुनमुनि राभा सासे एसआइ पुलिसनि दायित्वखौनो बिथांमोना माने नर्मेलि साननानै लानानै थाबाय आसाम सरकार आरो बिजेपिनि साफ्रोमबो नेताफोर पुलिसनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोर एसपि डिएसपिफोर बिथांमोना गासिबो सिरि थाजोब्बाय दिनै मिथिसेयावबो मिथियै बायदि सिरि थानो गोनां जाजोब्बाय अब्ला बे सुनील गगैनि सायावबो बेफोरबायदि जागोन नामा आरो सुनील गगैनि थाखाय मानि थाखाय एथ'ग्राब माने इनकुवारि खालामदों एबा स्ट्रिक्टलि इनकुवारि खालामदों नोंथांमोना निस्सय बुजि मोनगौ मानोना बिथाङा सासे बिजेपिनि नेता बिनि खारनाव जोंहा बिथांखौ स्ट्रिक्टलि बिथांनि सायाव बा बिथांमोनखौ नागिरनो थाखाय इनकुवारि खालामनो थाखाय जोंहा आसाम सरकार अर्थात हेमन्त बिश्व शर्माया गोख्रोंलि एक्सन लानो होदों दा नोंथांमोना निस्सय मिथिमोनगौ एबा बुजि मोनगौ नोंथांमोना दायो भिडिअखौ नागिरनानै लादों কোর্ট হেৰাল বিজেপি নেতা সুনীল গগৈৰ ছিন্নমুণ্ড হত্যাকাৰীৰ সন্ধান দিওঁতালৈ লখিমপুৰ আৰক্ষীৰ পুৰস্কাৰ ঘোষণা ঘটনাৰ তদন্তৰ বাবে ঘটনাস্থলীত ফৰেন্সিক বিশেষজ্ঞ কেশৱ কুমাৰ দুটাকৈ পুখুৰী সিঁচিও লাভ নকৰিলে ছিন্নমুণ্ড ধেমাজিৰ বিজেপি নেতা সুনীল গগৈক অতি নৃশংসভাৱে হত্যা কৰি সমগ্ৰ দেহ কাটি টুকুৰা টুকুৰ কৰি জ্বলাই দিয়া হৈছিল সন্দেহ ইন্ধনজাতীয় সামগ্ৰীত ঢালি জ্বলোৱা হৈছিল মৃতদেহ কাৰণ আধা ঘণ্টাৰ ভিতৰত দেহৰ অধিকাংশ জ্বলি গৈছিল সুনীল গগৈৰ আৰক্ষী নিশ্চিত যে কেইডালমান বাঁহ বা কাঠেৰে জ্বলাই দিলে ইমান কম সময়ত মৃতদেহৰ প্ৰায় 70% জ্বলি যোৱাটো অসম্ভৱ কিন্তু মৃতদেহ জ্বলাই দিয়া স্থানৰ পৰা এখন দাৰ বাহিৰে কোনো তথ্য প্ৰমাণ সংগ্ৰহ কৰিবলৈ সক্ষম নহল অসম আৰক্ষী হত্যাকাৰী অতি চতুৰ আৰু নিপুণ আছিল প্ৰফেচনেল কিলাৰ ব্যৱহাৰ কৰাৰ সন্দেহ আৰক্ষীৰ কাৰণ তথ্য প্ৰমাণ নৰখাকৈ ঘটনাস্থলী এৰি যোৱাটো একমাত্ৰ প্ৰফেচনেল কিলাৰৰ বাবেহে সম্ভৱ তথ্য প্ৰমাণ সংগ্ৰহ কৰিবলৈ গৈও উজুতি খাবলগীয়া হৈছে অসম আৰক্ষী কাৰণ সমগ্ৰ তদন্ত নিৰ্ভৰ কৰিব ফৰেন্সিক এভিডেন্সৰ ওপৰত আৰু সেইবাবেই অসম আৰক্ষীৰ আহ্বান মৰ্মে ঢোকাখানাত উপস্থিত হৈছে গুজৰাটৰ প্ৰাক্তন আৰক্ষী সঞ্চালক প্ৰধান তথা ভাৰতৰ এগৰাকী প্ৰখ্যাত ফৰেন্সিক বিশেষজ্ঞ কেশৱ কুমাৰ চিআইডিৰ দলটোক ফৰেন্সিক বিজ্ঞান সম্পৰ্কীয় ঘটনাস্থলীৰ পৰা নমুনা সংগ্ৰহৰ ক্ষেত্ৰত পৰামৰ্শ আগবঢ়াইছে কেশৱ কুমাৰে ইফালে এয়া পুখুৰীত মাছ বিচৰাৰ দৃশ্য নহয় এইসকল মাছুৱৈ বুলি নাভাবিব এওঁলোক আৰক্ষীহে সুনীল গগৈৰ ছিন্নমুণ্ড বিচাৰি এনেদৰেই বোকা ফালিছে আৰক্ষীয়ে প্ৰথমে এটা পুখুৰীৰ পানী সিঁচি বোকা ফালি চলাচ কৰি ছিন্নমুণ্ডৰ সন্ধান নোপোৱাত এইবাৰ আৰক্ষী নামিছে আন এটা পুখুৰীৰ পানী সিঁচাত নিশাৰ ভাগত লাইট লগাই আৰক্ষী ব্যস্ত পানী সিঁচাত সন্দেহ এইটো পুখুৰীত পেলাই থৈ যাব পাৰে ছিন্নমুণ্ডটো হত্যাকাৰীয়ে ছিন্নমুণ্ড বেছি দূৰলৈ লৈ যাব নোৱাৰে একেদৰেই কি পদাৰ্থ ঢালি জ্বলাই দিয়া হৈছিল সুনীল গগৈৰ মৃতদেহ সেই কথা নিশ্চিত কৰিবলৈও ঘটনাস্থলীৰ পৰা বাঁহৰ টুকুৰা আৰু ছাই সংগ্ৰহ কৰিছে আৰক্ষীয়ে হত্যাকাৰীৰ সন্ধান উলিয়াব নোৱাৰি বিপদত পৰা सुनील गगैखौ अर्थात सुनील गगैनि डेड बडिखौ नागिरबायनानै बिथांमोना हरजों हर लाइट लागायबायनानै फुख्रि मोननैखौबो हरजों हर सारजोबनानै नागिरबायदों मानो थारमाने सुनील गगैनि डेड बडिखौ एबा गोथैखौ बे फुख्रियावनो गारनानै गालांदों नामा बुथारनानै होननानै बिथांमोना फुख्रि सारबायबायनानै डेड बडिखौ फुख्रियाव ना हमनाय बायदि फारसेनिफ्राय गोग्रोम नागिरबायदों थेवब्लाबो मोननो हायाखै बेजों लोगोसे सुनील गगैनि जिथुनाखि सुनील गगैखौ सावनाय
सावनायखौनो हमनानै लादो जाय हांगार हाथफ्ला बेखौ बिथांमोना नों आं पाब्लिकखौ लानानै अर्थात गावसोरनि पुलिस बिफाननिफ्रायबो बस्थायाव सोबायबायनाय हांगारखौ सालिजारि एबा खालामनानै नायनो थाखाय बिथांमोना लानानै थांदों नोंथांमोना नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों स' बेफोरबायदि जाथाया माबोरै जाफ्लेबाय थानो मोनखो जोंनि बे आसामाव एबा बिजेपि सरकार थासान्दियाव मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय समाव मा जाथाय जाफ्लेनानै थांखो नोंथांमोना निस्सय फारसेनिफ्रायनो मिथिगौ दिनै सुनिल गगैनि डेड बडिखौ नागिरनायनि गेजेरजों हर सान बिथांमोना खस्थ' खालामनो गोनां जादों एबा आसाम आरक्षी पुलिसफ्रा हरनि सममानि बिथांमोना खस्थ' खालामनो गोनां जादों मानि खारनाव होनना बुङोब्ला डेड बडिखौ बिथांमोननो नांगौ आरो सोर बुथारखो बैखौ नागिरनानै दिहुननो थाखाय आरो दायनिगिरिखौ मोनोब्ला मा खालामगोन नोंथांमोना बिनि सायाव कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आसाम सरकारा बिथांमोननि सायाव फासिनि साजा होनो हागोन ना हाया नोंथांमोना निस्सय कमेन्टजों फोरमायहर दा बेजों लोगोसे आसाम पुलिसनि जिथुनाखि लिडिं मेन अर्थात दैदेनगिरि बिथां पुलिसनिनो गाहाय बिथांजोआ ससियेल मिडियानि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै बुजिनानै लानो हासिगोन मतलब पब्लिक नोटिस जारी किया है कि इस मर्डर के रिलेटेड कुछ भी अगर रेलेवेंट इन्फॉर्मेशन हमें दिया जाएगा तो उनको सूटेबल कैश रिवॉर्ड मिलेगा और एनीथिंग दैट इज लीडिंग टू दी अरेस्ट कोई एकदम स्पेसिफिक इन्फॉर्मेशन है तो 50,000 कैश रिवॉर्ड डिक्लेयर किया गया है क्योंकि गांव के अंदर से भी कोई अगर हमें कुछ खबर देना चाहता है उनका आइडेंटिटी एकदम सीक्रेट रखा जाएगा और अगर कुछ सूटेबल इन्फॉर्मेशन रेलेवेंट इन्फॉर्मेशन है तो उनको सूटेबल कैश रिवॉर्ड दिया